welcome back to my channel and my new video. So guys, ini ayo सान्दुङा बेलामनाव थांगासिनो आङो जलफि खाजि जानो नागिरदों आरो जोङो आंनाव बायना लाबोनाय दङमोन एसे ओमफ्राय सामफ्रामबो जाबाय थानाय जायोना ओमफ्राय बेनिफ्रायनो ओमफ्राय एकदम नै दाख्लै आं बायनानै लाबोनानै आंनि भिडिअ नोंसोर आंनि लास्ट भिडिअहाय ओमफ्राय मोनसे भिडिअ कालि फुजानि भिडिअखौ आङो गैला आरो दानलांबाय माने इउटुबानो दानबाय आरो माने कमिउनिटि गाइडलाइन फैदोंमोन बेवहाय स' थिग गाइस ओमफ्राय दायो थांगासिनो आङो बेरामनाव स' बेलाय न'आव दंफैयो नालाय मैयासो फैखादोंना बिसोरबो स' नायलांबाय थाबाय आरो गाइस दिनै भिडिअखौ एसे माने बेलामनाव दंखायोनो माखासे थांसैयो न' जा हाबनो मोना ओंखायनो थांथ'ला आङो हाबनो लुगैयो बिसोरनाव थांबाथाय सानबेसे जाखोमोनलाय फुजायै खालिनो लाबोनाया आयौ आं माबा खालायगोनसैहाय बोरमा मोसौ खायगोनसै मा अख्रांनि हाथरखि लोंबाय मासे गोजाया थांजोबना लोंखाबाय सिखायालाय सिखाया आयु थफसिया आल्ट्राखा आहा किं चिल्ली आरो होखानायलायसै जानायाव इउ आयु न' सारगासिनो दै सारगासिनो आमाय गला लांखानाय सिफैनांगौबा बुलाय गानु गोदाना बक्सिन बायदि बुलायगोन बुलायला जोबबायसो आयौ आबौआ खिथाखादोंनो आंखौ खिथाना मा मोनांगौ दा मानसिफ्रा नुवा दा बुलायनि आइखौबो नुगाबायदां नानबालाय पिंकी नालाय उन्दुदोंमोन फुजा लायथारगोन नामाथाय मादिनो दाउगांखौ उन्दुलायनाय ओइ एसे फिसा हासिबावनांगोन गाननायनि होथारदों नै फेलें दाजाथों गान गोदोनसो आरो गोदोनसोबो जाना इसाला नुफेराखै आं संख्रि होना जानो लायामोन नङा फिनासैबो हरबावदोब्रा दहायनि गानखौनो दिन्थियाबो जोबाखै जोब्बाय So finally guys sama sandu gue gitu kak मोननाय दङमोनलै ओंखायनो बारा थावाखै आं लाबोनाया मोनजोबनायसो Pinky. Ish. Abu nani ko goskoङो ना? ना Pinky? Pintar दाबो. Guys, नै मबाइल गोदान लाबाय आरो आङो एकदम मा मबाइल नायनो हागोन नै बेखौ बोखारबो जायो किपेडसो ओमफ्राय मोजांथार आरो किपेडबाबो ओमफ्राय फट'खौ बारा मोजां नङा आरो क्वालिटिया नायनो हागोन नै
Jajajka futulas nih muci baji. Waki moजाङानो मबाइला जोख्लोबाथ' हिट नुयो नै ओइ मोगाबखो रेडिअ जाबाय साइडआबो बरिया फिनिशिं मबाइलनि नाम उइ रामा मबाइलनि नामानो बेनो Flip 1 दा postpone खिन्थु कालारखौ मोजां नुनो नै lila जासाबो फिनिशिं फुदुंदों आरो ओमफ्राय गोलैबावबाय माने जोंहा आयं थैदों आरो गाइस ओंखायनो फुजा होनांगौ जाबाय ओंखायनो आं दहाय हाबनो मोना फुंसिमल' हाबनो मोना ओंखायनो दायो फुजा होबाय आरो हाबलांहैयो नालाय स' बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस आइ होप नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ आरो ओमफ्राय नोंसोरो कमेन्ट खालाम आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम बिदिनो बाय बाय